बे समाव नोंथांमोना आंनि उनथिं बेकग्राउन्डआव गारि खारबाय थानाय नुदों नङा होमबा? दा आङो मोनसे फिसा सिटियाव दङ। दा दिनैनि मेन टपिकआनो जादों माने जोंनि लाइमोन हिन्जावसा गथ'फोरा ससियेल मिडियायाव बिसोरनि एक्टिभिटिसफोरा माने गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगासिनो दं आरोना, सानफा एफा बांलांगासिनो दं माने। सिगां एसे खममोन, बारा नुवामोन बिदिखौ, नाथाय बे साननैसो माने ओरैबायदि बांलांदों, माने बेखौ नुदाव माने ओरैबायदि गाज्रि जालांदों, माने नोंथांमोनहा नुगासिनो ससियेल मिडियायाव नङा होमबा? थ' बेफोरखौ जोङो बन्द' खालामनोब्ला, होबथानांगौब्ला, जों गैया खालामनांगौब्ला जोंनि माने प्रायरिटि माने एकदम बिमा बिफा गारजेनफोरा माने कनसियास जानांसिगौ, माने सांग्रां जानांसिगौ। आरो बिनि अनगायैबो जोंनि गामिनि गावबुरानिफ्राय लानानै गामिनि रायजो राजाफ्राबो सांग्रां जानांसिगोन। आरो बेफोरबायदिखौ जिथुनाखि नुयोब्ला बादा होनांगोन आरो बुंनांगोन नङा होमबा? बुंबासो बै गथ'आ गारगोन। थ' मानोना गोबां बारा जादों, दा ओरैबायदि एक्टिभिटिसफोर मावो। दाथ' डिसेम्बर सफैलायबाय नङा होमबा? डिसेम्बर, जानुवारि, सोरबा बिरि सोबनाय, सोरबा माबा बायदि बायदि जौ लोंनाय, बियार लोंनाय, बायदि बायदि माने एन्टि एक्टिभिटिस, माने ससियेल एन्टि एक्टिभिटिस। माने दाख्लैथ' नोंथांमोना नुबायानो नङा होमबा? ओरैबायदि माने दख'नाखौनो फुनानै भिडिअ करियास आइला मानोना ओरैबायदि गाज्रि। आरो दाख्लै नोंथांमोना नुलायबाय बांख्रबलायनाय नङा होमबा? बै माबा उनथिं बे तेजपात दंफां सिङाव बांख्रबनाय नोंथांमोना नुदों? बेफोरखौ माबायदि माने? आरो फ्राय हिनजाव मानसिफोरा मा खालायो, खालि माने बे दख'नाखौ एसे एसे बोखोल' देखायो आरोना, बेबायदि माने बेबायदि जादों आरोना। थ' बियो जोंनि थाखाय मोजां नङा, सुभ लक्षन नङा। जोंनि माने ससाइटिखौ, जोंनि समाजखौ माने मोनसे गाज्रि फारसे गाज्रि लामाजों दैदेनलाङो। थ' बेनिखायनो साफ्रोमबोनिसिम मोनसे बे खावलायनाय, बयनिसिमबो, जाहाथे गारजेनफोराबो सांग्रां जायो आरो गामिनि रायजो राजाफोराबो सांग्रां जायो, ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनाबो सांग्रां जायो, जाहाथे बेफोरो जिथुनाखि एन्टि एक्टिभिटिस, ससियेल एन्टि एक्टिभिटिस, बेफोर जाहाथे जोंनि गेजेराव गैया जायो, मोनसे गोग्गो समाज जायो, मोनसे जोङो गोग्गो इयुन जोलै जोङो मोननो हायो। दा बेखौ खावलायबाय बयनिसिमबो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोना नुदों। गोजोन्थों। बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिबाय बे गोजोन मोनाबिलि समाव।